खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 29 सेप्तेम्बर 2024 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन आरो जागायजेननो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन, गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो बांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजाव मान बांगोन, गोसोआव बोलो बांगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर मोजां खौरां मोननोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन। गोथों साननायजों मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। देहाया मोजाङैनो थागोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवानि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। मोनफ्रोम बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजाव लोगो लेवाबो बांनो हागौ। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव बिमा बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ लाइमोनफ्रा फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआव बोलो बांगोन। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। समाजाव लोगो लेवानि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिफोरखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै नाथाय गाज्रि खौरांबो मोननो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सुथुरखौ गोरलैयै फेजेननो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ। गोदान आरो गोथों साननो रोंगोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ दिनै गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै गोसोखौ खस्थ' होनोबो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बिमा बिफानि अननाय आरिफोरखौ मोननो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। मीन राशि गिबि हांखो ड स।
दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो गोसो दुंखांगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन पजिटिभ साननो रोंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन जोंनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।